राजाफोर खुलुमबाय दिनै बैसागनि 2 अक्ट' जोंहा नै बोराय बुरि आरो फिसाजो गामियाव माने मोसाहैनो ओंखारलायबाय। जोंना गहपुर टाउननि सिङाव मिलननगर होननाय मोनसे जोंनि गहपुर नोगोर बर' समाज दङ। बे बर' समाजनि रंजानायखौ जोङो 2 अक्ट'निफ्राय जेब्लायबो खालामो। 1 अक्ट' खालि जोङो गावबा गावनि असे गामियाव थांनानै जोङो बिदिनो मान सनमान लाहैयो। दा 2 अक्ट'निफ्राय जोङो 3-4 अक्ट'सिम जों जोंनि बे नोगोराव जों मोसायो आरो दा नै जोंहा रेडि जाबाय थांनो ओंखारबाय आरो रायजोफोर नायलांबाय बैसागु जाहैनोसैलाय गामियाव नै बयबो ज' एकदम फिसाजो बोराय बुरि जोंहा नै बयबो। नैबे जाहैबाय जोंनि नोगोरनि आफादगिरिनि न'। बिथांनि न'निफ्राय जोङो मान सनमान लालायनानै जागायगोन हाबाफारिखौ दिनै। नै जोंहा फैहांजोब्बायानो फ्राय माने 50% फैबाय आरो 50% फैबावनांगौ दङ। आइजोफ्रा दाबो सफैजोबाखै, लासै लासैनो फैगोन बिथांमोनाबो। जोंहा नै बिबानगिरि बिथांमोना नैबे गोजौआव जिरायनानै दङ। फारियै नै नायलांदो जोंनि केसियार जोंनि मेम्बार नैबेनो जाबाय जोंनि आफादगिरि आदाया। बिथाङा राङापारा कलेजनि बिबुंगोरा नै आदा गासैबो आफादगिरिनाव जोंहा मोसाखांबाय। नै दा न' खाथियाव आफादगिरिनि न' खाथियाव फैबाय। नै बेयाव रंजानोसैलाय। न'खरसेनि उनाव न'खरसे नै फारि फारि हाबगासिनो दं दायो। हाबलायबाय नै लैहोर लैहोर बै न'खरसेयाव दङ। जोंनि गहपुर नोगोर बर' समाजाव जोङो जोंनि सामिलाव हाबनाय एबा जोंजों रायजोआव मुं थिसननाया गासै 60निबो बारा दङ आरो गोबां जोंजों सामिलाव गैयै एबा जोंनि रायजोआव हाबै दंबावो माखासे बर'फोर खावसेनि बारासो दंबावो। दा जों बैसागु मागो दमासि ज' ओंखारलायग्राया जोंनाव 60निबो बारा। दा बैयाव हाबैनोसैलाय नै
न'खरसेनिफ्राय आरो गुबुन न'खरसेयाव हाबनो ओंखारजोबलायबाय ज' ज'नो बयबो न'खराव हाबफैलायबाय नै ज' ज'नो एकदम लैहोर लैहोर मोनसे न'खराव हाबफैलायबाय नै बयबो ज' ज'नो नै बुंनाय खायलायदोंमोन आइ थिननाय खाय आफा बुंनाय